खुलुमबाय दिनै 10 फेब्रुवारि 2024 बे सानखालि जोंनि आसामनि अल आसाम हिक्का हनमिलनि आरो सालबारि महकुमा आरो लोगोसे बे जाला ब्लक फोरोंगिरि हनमिलनिया आयोजन खालामनाय नैबे बृत्ति परिखानि थाखाय जि अनुष्ठान जादों सिलबारिनि गासैबो बे फरायसालिफ्राव जेरै हाई स्कुल जुनियर बेसिक एमइ स्कुल आरो बेवहाय 240 फरायसाफ्रा बाहागो लादों। दा आं बेखौनो बुंगोन मा जे जोंनि गुदि फोरोंगिरि आफादा अर्थात गुदि फोरोंगिरि हनमिलनिया बिथांमोना 1949 मायथाइनिफ्राय जोनोम जानानै बा गायसननानै दिनैहालागै फोरोंगिरिनि निरापत्ता साकरि निरापत्ता फरायसाफोरनि जि जौगानाय बे हाबाफारिखौ मावदों। जेरै माने बिजाब सेबखांनाय बिजाबखौ सोदांनाय माबादि जानांगौ कारिकुलाम माबादि जानांगौ बिथांमोननि समय बा सम सोलाय सोल' खालामनाय बेफोराव गोबां आग-भाग लाबोदों। आरो बिनिफ्राय बे हिक्का हनमिलनि दारै दा बर्थमान नोंथांमोना खोनागोन जे जों अपिएस बा एनपिएस माखासे ग्रुपनि फोरोंगिरि बा कर्मचारि दं। बे अपिएस बा एनपिएसनि जिथु फोरोंगिरिफोर बेखौ गुदि फोरोंगिरि हनमिलनानो नाजाग्रोदोंमोन जे सरकारनो दृष्टि खालामग्रोदोंमोन जे जोंनि आसामनिल' नङा सारा भारतबर्षनि गुदि फोरोंगिरि हनमिलना बा फेडारेसना प्राइमारि टिचार फेडारेसना बेखौ माने केन्द्रीय सरकारनोबो बेखौ जनायदोंमोन। जनायनानै जोंनो बे अपिएसआव नांथारगौ होननानै एनपिएसनि फोरोंगिरिफोरखौ डिमान्ड होनाय जादोंमोन। आरो बै समाव गोबां आसामनि बा भारतबर्षनि बिफाननि किसुमान कर्मचारिफ्रा बेखौ हयथ' गोबाङानो नाजावाखैमोन खिन्थु नै दा नाजावबाय जों धन्यबाद होदों। बिथांमोनाबो मोनसे अनुष्ठान बा संगठन खालामदों बिनि दारै नाजागासिनो दं। आं सानो सासे गथ'आ जौगानो थाखाय गोबां आनजाद बा इभालुएसननि प्रयोजन दं। बेबो मोनसे दिनैनि नोंथांमोना नुनाय बे उत्तरन परिक्षा बा जौगानायनि जिथु परिक्षा बे मोनसे बाहागो। आरो बिथांमोना मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय गेलेनाय जाहाथे बेफोरबायदिहाय आरोबाव आलादा जुदि जों एभालुएसन खालामनो हायो बा बिदि प्लेटफर्म होनो हायोब्ला आरो साबसिन जाबावगोन होननानै आं सानो। आरो गासैबो सरकारि बिजोङाव फरायनाय सरकारि फरायसालियाव फरायनाय फरायसा बा बिगोमा बिथांनि दिथागिरिफोरनि जिथु समन्वय खौसे बियो आरोबाव मोजांसिन जाबावगोन आरो बिनिफ्राय बिथांमोना जौगानायनि लामाखौ आरो बहनबावनो हागोन होननानै आं सानो। गोजोन्थों। बे आनजादा मोनसेल' आयदाजों जागोन नामा? नङा, बियो गासैबो आयदानि जागोन। सानखान्थि जागोन आरो बिनिफ्राय समाज बिगियाननि जागोन आरो बिदिनो थुनलाइनि जागोन। गासैबो आयदायानो बेवहाय सरजाबगोन। जेरै नोंथांमोना नुदों बा खोनादों जेरै गुणोत्सवआव गासैबो सरजाबनानै आनजाद लानाय जायो थिग बेबायदि बे लेखियानो जोंनि बे दिनैनि कुइसन पेपाराव सेटिं जागोन आरो जादों। आं साननायाव आं बिसासाव दिनै बेखौ बेखेवगोन कुइसन पेपारखौ। आरो बिनिफ्राय गथ' सासेनो जौगानो थाखाय गोबां रोखोमनि माने बिथांमोननो इभालुएसन नांगौ बा आनजाद नांगौ। बे मोनसे स्टेप। दा बिथांमोना बे स्टेपनिफ्राय आरोबाव गोजौ स्टेपाव मोनबाय थायोब्ला सासे गथ'आ होमबाना बोसोराव जुदि खमैबो मोननै मोनथाम जुदि बा मोनबायालागै जुदि इभालुएसन मोनोबा बेफोरबायदि पर्यायनि होनब्ला बे सासे गथ'नि जौगानाया आरो साबसिन जायो होननानै आं सानदों। आरो बेफोर मोनसे जोंनि थाखाय मोनसे फिथाइ आरो मोनसे लामा। गोजोन्थों। बे माबाया आनजादा मोनसे सानसेल' जागोन ना दिनै सानसेल' जागोन। आरो बिनिफ्राय जोंनि हिक्का हनमिलना सानबावदों जे बियो मोनसे जेनेरेल प्लेटफर्मनि मोनसे आरोबाव थाखोबाव जेरैहाय गेलेनाय बादायलायनाय रनसाय लिरनाय सावगारि बोनाय बायदिखौबो दा जोंनियाव सिन्था सरसा दङ। आरो बेनिबो आनजादा जानो थांगासिनो दं आरो बे फैगोन। आरो बे फैयोब्ला जों सोरदिंथायनि गथ'फोरखौ जौगाहोनायनि लामायाव लांनो हागोन होनना मोनसे बिसास। बे आनजादा मा थाखोनि थाखाय जादों? बियो थाखोबा थाखोब्रै आरो थाखोबा मोननै क्लासनि। क'क्राझार नोगोरनि आरएनबि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय आथिं आखाइ जरा सानाय लिभार गाज्रि जालांनाय मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।